खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि माय बडकास्ट इउटिउब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनैहाय जोङो गोदान मोनसे टपिकनि सायाव सोलोंगोन। दिनैनि टपिकआ जाबाय आसाम टेट 2021 नि थाखाय मेथामेटिक्स एबा सानखान्थि आयदानिफ्राय जोङो मीन, मीडियान, मड आरो इउनिटारि मेथड एबा सानगरियारि आदबनि सायाव जोङो सोलोंगोन। गिबियाव जोङो मीनआ मा, मीडियानआ मा, मडआ मा आरो बेखौ माबायदि दिहुनो बेखौ जों सोलोंगोन। बेनि उनाव जोबनायाव जोङो इउनिटारि मेथडखौ सोलोंगोन। लोगोसे जोङो बेखौ प्लास एमसिकिउ सल्भ खालामनायजों लोगोसे जोङो बेखौ फारि फारि लालांनाय जागोन आरोखि। बेयो खुब एलपि आरो एमइनि थाखाय जोबोद गोनांथार। बेनि सायाव जोंहा मोनसे नङा मोनसे कुइसना जाखागोन। बेनिखायनो नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायबानो जाबाय। अब्ला फैदो जोङो फारि फारि जागायलांनोसै। गिबियाव नोंथांमोना मिथिखागौ मिरु मोखांथायनि जखाफोर एबा मेजार्स अफ सेन्ट्रेल टेन्डेन्सि। जोंहा मिरु मोखांथायनि जखाफोरखौ जों बेयाव मोनथाम दङ एबा मोनथामनि सायाव सावरायगोन। गिबियावनो जोङो गेजेरथि, इंलिसनि बेखौ मीन होननानै बुङो। नैथियाव दङ गेजेरगां एबा मड। ओमफ्राय थामथियाव दङ मीडियान। ओमफ्राय नैबे मोनसेया गोसारथिखौ जोङो सिगांनि भिडिअआव सावरायखानाय जाबाय। बेखायनो जोङो बे टपिकखौ जोङो बे भिडिअआव जोङो सावरायनाय जानाय नंला। नोंथांमोना मिथिखागौ गोसारथि मानि मामोन। मोनसे खारियाव बांसिननिफ्राय जोङो खमसिनखौ दानख'नानै जा मोनो बेखौनो गोसारथि होननानै बुङो। आं खनसे बुंफिनबावनोसै। गोसारथिया जाहैबाय मा, बांसिननिफ्राय खमसिनखौ दानख'नाय एबा देरसिननिफ्राय खमसिनखौ दानख'नानै मोननाय मानखौनो जों मा होननानै बुङोमोन, गोसारथि होननानै बुङोमोन। बेखायनो जों बे भिडिअआव गोसारथिखौ जोङो सावरायनाय जानाय नंला। दा जों बेयाव खालि मीन, मीडियान, मड बेखौ जोङो माबोरै दिहुनो बेनि फर्मुलाखौ सावरायगोन। लोगोसे जोङो जोबनायाव मा इउनिटारि मेथड एबा सानगरि आदब बेखौ सावरायगोन। प्लास जों बेयाव मा सावरायगोन, जोंहा जोबोद खुब इम्परटेन्टथार बियो मीन, मीडियान आरो मडनि गेजेराव सोमोन्दो। बिसोर मोनथामनि गेजेराव जोंहा सोमोन्दो दंलायो। बे सोमोन्दोनि मोनसे फर्मुला दङ। बे फर्मुलाखौ सावरायगोन। बे फर्मुलानि सायावनो जोंना एमइनि थाखाय जोंहा मोनसे नङा मोनसे कुइसना जानो हागौ। अब्ला नोंथांमोना बेखौ मोजाङै नायबानो जाबाय। फैदो जों होमब्ला गिबियाव गेजेरथि एबा मीनआ मा बेखौ जोङो सावरायग्रोनोसै। गिबियाव दङ जोंहा मीन एबा गेजेरथि। जोंना बेयाव लिरनाय जादों नै, नोंथांमोना नायबानो जाबाय। नायबिजिरनाय अनजिमानि गेजेरनि गेजेरथिया जाबाय नायबिजिरनायनि गासै अनजिमानि दाजाब गासैखौ नायबिजिरनायनि गासै अनजिमाजों राननानै मोननाय मान। होमबा नोंथांमोना मीनखौ बोरै दिहुनो, नैबे फर्मुलाखौ गोसोआव लानांगौ। जों सिगांनि भिडिअआव जोङो गर दिहुननाय लाबोदोंमोन। थिग बेबो एखे, गेजेरथि आरो गर एखेयानोखा। दा जों बेयाव मा खालामनांगौनो, गासै नायबिजिरनायनि अनजिमाखौ दाजाबनानै लाजोबनांगौ। माबा मोनसेनि सोमोन्दै जोंहा खारि होनाय थायोब्ला बे खारिनि गासै नायबिजिरनायनि अनजिमाखौ दाजाबनानै लादो। उनावहाय बेयाव खारिया मोनबैसे दं एबा नायबिजिरनायनि अनजिमाया मोनबैसे दं बेजों जोङो रानदो। अब्लानो डाइरेक्ट जोंहा माखौ मोनो, गेजेरथिखौ मोनो। होमबा जोबोद गोरलै। गासै नायबिजिरनायनि दाजाब गासैखौ जोङो नायबिजिरनायनि अनजिमाजों रानोब्लानो गेजेरथिखौ मोननाय जायो। होमबा जों एग्जाम्पल हिसाबै लायोबा बेयाव मोनसे एग्जाम्पल लादों नै। मोनसे हानजाया 10 खेला गेलेनायनि सिरिजआव गल होनायनि अनजिमाया फारियै 2, 3, 4, 5, 0, 1, 3, 3, 4, 3। अब्ला गेजेरथिया बेसेबां? कुइसना बेबायदि जानो हागौ। होमब्ला बेयाव गासै खयथा एबा खयबार दस गेलेदों? 10 बार दस गेलेदों। अब्ला नैबे नायबिजिरनायनि अनजिमाया जोंना बे मा जागोन, 10 जाखागोन। ओमफ्राय दाना बे 10 बार गेलेनायाव बेसेबां गल सोनो हादों, दाना बेखौ ज' दाजाबजोबनांगौ। अब्ला बेखौ जों बुंगोन गासै नायबिजिरनायनि दाजाब गासै। होमब्ला जों बेयाव मा 2, 3, 4, 5, 0, 1, 3, 3, 4, 3 खौ ज' दाजाबजोबनांगोन। बेबायदि दाजाबजोबदो। ओमफ्राय बेखौ 10 जों रानदो। दाना दाजाबजोबा बेसेबां मोनगोन, जों 28 मोनगोन। दाना 28 खौ जों मा खालामनांगौ, 10 जों डिभाइड खालामनांगौ। डिभाइड खालामनानै बेसेबां मोनगोन, जोंना 2.8 मोनगोन। होमबा बे 2.8आनो जाबाय बेनि मीन एबा बेनि गेजेरथि। अब्ला नोंथांमोना गेजेरथिया जोबोद गोरलै, बेयो गर दिहुननायजों एखेयानो। अब्ला जोङो गेजेरथिखौ रोंबाय। मा खालामनांगौ होननानै बुंदों, गासै नायबिजिरनायनि दाजाब गासैखौ जोङो नायबिजिरनायनि अनजिमाजों रानब्लानो जोंहा मा गेजेरथिखौ मोनो। होमबा गेजेरथिनि सायाव कुइसन फैबा जों हासिगोन। दाना जोङो बिनिनो मोनसे एग्जाम्पल हिसाबै नायबावनोसै। बेयाव जोंना कुइसना दङ, गिबि मोनबा जरा अनजिमानि गेजेरथि दिहुन एबा मीन दिहुन। मोनबा जरा अनजिमा होननानै बुंदों, गिबि मोनबा जरा अनजिमा। दाना जोंहा जरा अनजिमाया मा मा थायो? जरा अनजिमाया जोंना मा 2 दङ, 4 दङ, 6 दङ, 8 दङ आरो 10 दं। बिसोर जाबाय मोनबा जरा अनजिमा। दाना बेयाव नायबिजिरनायनि अनजिमाया मोनबेसे? 1, 2, 3, 4, 5, 6। होमबा नायबिजिरनायनि अनजिमाया बेयाव मोनबा दं। दाना नायबिजिरनायनि अनजिमाखौ ज' दाजाबजोबनांगौ। अब्लानो बेनि मा जायो, गेजेरथि। होमब्ला जों बेखौ मा खालामनांगोन, गेजेरथि दिहुनबा जोङो दाजाबजोबनांगोन। मा 2 +
4 प्लस 6 प्लस 8 प्लस 10 बेखौ दाजाबजोबनानै जोंहा नायबिजिरनायनि अनगायै 5 दं नालाय बेखौ जोङो 5 जों डिभाइड खालामनांगोन। दाना बेखौ दाजाबजोबबा जों मोनगोन बेसेबां? दाजाबजोबबा जों मोनगोन बेखौ ज' दाजाबजोबबा 2 4 दाजाब 6 दाजाब 8 दाजाब 10 बेसेबां? 30 जागोन ना बेखौ जोङो 5 जों रानदो। दाना 30 खौ 5 जों रानबा बेसेबां मोनो? इकुवेल टु बेसेबां मोनगोन? 6 बा सानजाबथ' 30। होमबा जों बेनिफ्राय मोनबाय गिबि मोनबा जरा अनजिमानि गेजेरथिया मा जायो होमबा 6 जायो 6। अब्ला नोंथांमोना नायनानै बुजिबाय जानांगौ गेजेरथि दिहुननाया जोबोद गोरलै जायो। जानो गोनां आनजादाव जुदि गेजेरथिनिफ्राय कुइसन जायोब्ला नोंथांमोना हाखागोन आं बेखौ बुजिखाबाय। दानिया फैदो जोङो नेक्स्ट नायबावनोसै। दाना नेक्स्टआव फैबाय जोंना गेजेर गां एबा मड। बेयो सबसे इजिसिन जाबावबाय। मिरु मोखांथायफोरनि जखाफोरनि गेजेराव बे गेजेर गां दिहुननायानो सबसे इजि। अब्ला नोंथांमोना बेखौ बुजिनांगोन गेजेर गाङा मा? बेयाव लिरदों नै गेजेर गाङा जाहैबाय मोनसे होखानाय खारिफोरनि फारिलाइयाव जाय नायबिजिरनाया बांसिन खेब नुजायो बेनो गेजेर गां। माने मोनसे फारि होनाय थाखागोन एबा मोनसे खारि एबा मोनसे फारिलाइ होनाय थाखागोन नङा होमब्ला कुइसना? बे कुइसनाव जुदि बयनिख्रुइबो बांसिन नुजानायखौ जोङो नुयोब्ला अब्ला बे बांसिन नुजानायानो जाहैगोन मा? गेजेर गां। हमनानै लाबाय मोनसे एग्जाम्पल हिसाबै नै गाहायाव होनाय अनजिमाफोरनि गेजेर गां दिहुन। बेयाव अनजिमाफोरनि मोनसे फारिलाइ दं नङा होमबा? बेयाव 1 1 3 3 3 3 6 7 8 10 दं। बेयाव माखासे अनजिमाफोर दङ। दाना बे अनजिमायाव जों बयनिख्रुइबो बांसिन नुजानाया बबे बेखौ नागिरनांगौ। बेयाव नायदो नै 1 आ बेसेबां नुजादों? 1 आ 2 टाइम। ओमफ्राय 3 आ बेसेबां नुजादों? 3 आ नै खनब्रै। 3 आ बेसेबां नुजादों? खनब्रै नुजादों। ओमफ्राय 6 आ खनसे नुजादों। 6 आ मा? खनसेल'। 7 आबो खनसे। 8 आबो बेसेबां? 8 आबो खनसे। 10 आबो खनसे नुजादों। होमबा बेयाव बांसिन नुजानाया जोंना मा? 3। 3 आ खनबेसे दङ बेयाव एबा खनबेसे नुजादों? 4 टाइम नुजादों। अब्ला बयनिख्रुइ बांसिन खेब नुजानाया जाहैबाय बेयाव 3 नालाय अब्ला बेनि गेजेर गाङाबो जागोन 3। होमब्ला नायदो नोंथांमोन गेजेर गां दिहुननाया सबसे इजिसिन जायो। जाय बांसिन खेब नुजादों बेखौनो गेजेर गां होननानै बुंनाय जायो। अब्ला जों मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै। बेयाव मोनसे एग्जाम्पलाव होबावबाय नै गाहायाव होनाय अनजिमाफोरनि गेजेर गां दिहुन। दाना बेनिबो गेजेर गां दिहुननांगौ। बेयावबो अनजिमानि फारिलाइ होनाय दङ। बेयाव मा अनजिमा दं? 2 3 4 5 0 1 3 3 4 3 दङ। दाना जोङो बेयाव बांसिन खेब नुजानायखौ नागिरदो। नागिरनानै जाखौ मोनो बेनो जाहैगोन गेजेर गां। बेयाव 2 आ खनबेसे नुजादों? बेयाव 2 आ बेयाव नुबाय जोङो 2 आ खनसेल' नुजादों। 3 आ खनबेसे नुजादों? 3 आ बेयाव बे खनसे खननै खनथाम खनब्रै 4 टाइम। ओमफ्राय बेयाव 4 दङ। 4 आ खनबेसे? 4 आ खनसे खननै 2 टाइमल'। बिनि उनावहाय दंबावो 5। आं रायज्लायनोसै 5 आ खनबेसे नुजादों? 1 टाइमल'। एन्ड 0 आ खनबेसे नुजादों? 0 आबो 1 टाइम। एन्ड आरो नैबे 1 दंबावो 1 आबो बेसेबां? 1 टाइम। होमबा बांसिन खेब नुजानाया जाहैबाय बेयावबो 3। 3 आ बेसेबां नुजादों? खनथाम नुजादों। अब्ला बेनि मा जागोन? गेजेर गाङाबो नैबे 3 आनो बेनि गेजेर गां जागोन। अब्ला गेजेर गांखौबो नोंथांमोना बुजिबाय। दानिया फैदो जों गेजेरमा। दा नेक्स्टआव फैबाय जोङो गेजेरमा एबा मिडियान। बे एसे इम्परटेन्ट आरो बे एसे बेले बेजे जानो नागिरो। नोंथांमोना बेखौ एसे मोजाङै गोसो होनानै खोनासं आरो नायबानो जाबाय। गेजेरमा माने सिदा सिदि रावआव जोङो जाय गेजेराव थायो बेनो गेजेरमा। हमनानै लाबाय नैबेहाय सासे दङ बस बियो बस। ओमफ्राय बिनि सानथ्रिफ्रा ओरै सानै दङ ओरै सानै दङ। होमबा बेयाव नैबे गेजेराव थायाखै होमबा? अब्ला बेबायदि गेजेराव थानायखौनो जों मा होननानै बुङो? गेजेरमा। आं नैबेयाव मोनसे अनजिमा लिरबाय 1 2 3 4 5 बेबायदि अनजिमा लिरबाय। दाना बे मोनबा अनजिमा दङ। बे मोनबा अनजिमानि मादाव गेजेरा बबे? होमबा नैबे 3 आ गेजेर। ओरैबो मोननै थाबाय ओरैबो मोननै थाबाय बडिगार्डआ। होमबा गेजेरमाया जाहैबाय बेयाव 3। अब्ला जोङो सिदा सिदि रावआव मा जाय अनजिमाया गेजेराव थायो बेखौनो जोङो गेजेरमा एबा मिडियान होननानै बुंनाय जायो। दाना बेखौ दिहुननायनि थाखाय जोंना मोननै फर्मुला दङ। गोसोआव लानांगोन बे फर्मुलाखौ। खारिखौ जों गिबियावनो मा खालामनांगौ? जौगा फारि नङाबा हायगा फारियाव साजायग्रोनांगौ। जोंहा खारिया उल्थां फाल्थांसो होनाय थानो हागौना। बे उल्थां फाल्थां होनायखौ जोङो गिबियावनो मा जौगा फारि नङाबा हायगा फारियाव आराम साजायनानै लाग्रोनांगौ। दाना बेनि उनावहाय खारिखौ जोङो मोननै खोन्दोआव बोखावनांगौ। माबायदि खोन्दोआव बोखावनांगौ? नैबेयाव एग्जाम्पल होनाय बायदि ओरैबो सानै बडिगार्ड ओरैबो सानै बडिगार्ड बेबायदि थानाय बोखावनांगौ जों आरोखि। बोखावनानै जाय गेजेराव थायो बेनो जाहैबाय जोंना मा? गेजेरमा। बुजिबाय दा? दाना बे खारिखौ बोखावनायनि सिगां जोङो बे खारियाव जोंहा नायबिजिरनायनि अनजिमाया जरायाव दङ ना बेजरायाव दङ बेखौबो चेक खालामनांगौ आरो।
होमबा बेयाव जों मा होदों नै नायबिजिरनायनि अनजिमाया जुदि बेजरा जायो एबा लरा जायोब्ला जोङो गेजेरमाखौ माबायदि दिहुनो मिडियानखौ फर्मुलाया नै n+1 डिवाइड बाय 2 नि थि मान बे फर्मुलायाव बहायनानै जोंहा बेसेबां ओंखारो बेखौ जोङो जौगाफारियाव एबा हायगाफारियाव बहायनायखौ सानदो साननानै जायखौ मोनो बेनो जागोन बेनि मा गेजेरमा बे फर्मुलाखौ गोसोआव लानांगौ बे जाबाय जुदि नायबिजिरनायनि अनजिमाया बेजरा जायोब्ला एनआ बेहाय नायबिजिरनायनि अनजिमा मोनबेसे दं बेखौ सानगोन आरो बेयाव जरा दं ना लरा दं बेखौ साननानै एननि जायगायाव बहायगोन माबे गेजेरमा दिहुननायनि फर्मुला जाहैबाय आरो मोनसेया जाहैबाय नायबिजिरनायनि अनजिमाया जुदि जरा जायोब्ला जों माखौ बाहायगोन फर्मुलाया नै n/2t दिहुननानै लाग्रोनांगौ फार्स्टआव n/2t दिहुनदो बिनि उनावहाय n+1/2t दिहुनबावदो दिहुननानै दाना बेनि मोननायनि जों मा खालामबावनांगौ दाजाबनानै 2 जों राननांगौ एबा गर दिहुननांगौ गेजेरथि दिहुननांगौ अब्ला बेनो जागोन बेनि गेजेरमा होमबा बेजराबा माबायदि जागोन बे फर्मुला आरो जराबा मा जागोन बे फर्मुला दा जों मोनसे एग्जाम्पल नायलांसै अब्लानो नोंथांमोना बेखौ बुजिनो हागोन फैदो होमबा जों एग्जाम्पलाव नायनोसै हमबाय मोनसे एग्जाम्पल होदों बेयाव नै नायबिजिरनायनि अनजिमाया बेजरा जायोब्ला जों मा फर्मुलाखौ इउज खालामगोन गेजेरमा दिहुननायाव नै बेखौ नै n+1 डिवाइड बाय 2 थि मान बे फर्मुलाखौ जोङो बेजरा जायोब्ला इउज खालामो बा माबायदि इउज खालामगोन नायनोसै एग्जाम्पल 1 आव नै मोनसे थाखोनि सा 9 फरायसाफोरनि जौथायखौ सेन्टिमिटाराव गाहायाव होनाय बायदि दङ गेजेरमाखौ दिहुननांगौ बेयाव गासै फरायसाफ्रा खयजन सा 9 होमबा नायदो बे सा 9 मानि गासै नायबिजिरनायनि अनजिमाया 9 बेयाव 9था दङ गैगोना गैया सानदो 1 2 3 4 5 6 7 8 9था दं होमबा बे मा जाबाय बेजरा जाबाय नायबिजिरनायनि अनजिमाया बेजरा जायोब्ला बबे फर्मुलाया एप्लाइ जागोन जोंना नैबे फर्मुला एप्लाइ जागोन होमबा जोङो गिबियावनो मा खालामनांगौ खारिखौ उल्थां फाल्थां होनाय दं नालाय नै बिसोरो बेखौ जोङो जौगाफारि नङाबा हायगाफारियाव साजायदो होमबा जों बेखौ मा जौगाफारियाव साजायोब्ला बिदि मोनबाय नै 144 145 147 148 149 150 152 155 160 बेबायदि साजायबाय दाना जोंना फर्मुलाया मामोन गेजेरमा दिहुननायनि फर्मुला n/2 थारमानि मा जोंना बेयाव एसे मिस्टेक जादों नैबे गोजौआवसो थागौमोन 1आ फर्मुलाया जोंना मा n+1 डिवाइड बाय 2 बे आरो फर्मुलाया होमबा जों दाना बेयाव बहायबा मोनबाय एनआव गासै 9 दङ नङा होमबा गासै 9था दं नालाय एननि जायगायाव 9 होबाय दाजाब 1 गाहायाव 2 दाना 9जों 1जों दाजाबा बेसेबां जायो 9जों 1जों दाजाबा 10 जाया होमबा 10 जाबाय दाना बेखौ 2 जों डिभाइड खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 5 मोनगोन 5 मोनबाय होमबा 5 थि जायगायाव बबे अनजिमाया थादों बेनो बेनि गेजेरमा जागोन होमबा सानदो बे 1 2 3 4 5 नै 5 नाम्बाराव 149 आ दङ होमबा फार्स्ट नाम्बारा एबा 5 थि जायगायाव मा दङ बेयो दङ 149 ओरैनिफ्राय सानबाबो बे 5 नाम्बाराव थागोन 1 2 3 4 5 एलाय फार्स्ट नाम्बाराव दङ होमबा बे फार्स्ट नाम्बाराव थाबाय नालाय बेनो जाहैबाय बेनि एन्सारा गेजेरमाया दाना जों मोनसे कुइसन नायबावनोसै दानिया जोंहा मा गेजेरमा दिहुननायनि जुदि नायबिजिरनायनि अनजिमाया मा जायोब्ला जरा जायोब्ला जोङो नैबे n/2t आरो n/2+1t नि फर्मुलाखौ जोङो माबोरै इउज खालामो बेखौबो जों नायनोसै एबा कुइसना ओरै दङ मोनसे खेला गेलेनाय फारियाव मोनसे काबादि हान्जानि मोननाय नम्बरनि हिसाबखौ गाहायाव होनाय जाबाय काबादि खेला गेलेदोंमोन ना काबादि खेला गेलेनायाव दाना मोननाय नम्बरफ्रा माबायदि नै 17 2 7 27 15 5 14 8 10 24 48 10 8 7 18 28 बेबायदि दङ बेनि मा दिहुननांगौ जों गेजेरमाखौ दिहुननांगौ गेजेराव बबे जायो होमबा बेयो लरा ना जरा जों बेखौ सानदो होमबा जों साननायाव मोनबाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 बेयाव गासै नायबिजिरनाय अनजिमाया बेसेबां दङ 16 दा दं जाय बियो मा जराबाथ' जोङो नैबे फर्मुलाखौसो इउज खालामनांसिगोन होमबा जोङो गिबियावनो बेखौ मा जौगाफारियाव साजायदो हायगाफारियाव साजायबाबो जायो जौगाफारियाव साजायबाबो जायो साजायबाय जौगाफारियाव साजायबा बेबायदि जाहैबाय नै जौगाफारियाव साजायनायनि उनावहाय जोङो बेबायदि मोनहैबाय दाना गिबियाव जों मा खालामनांगौ फर्मुलाया n/2t दिहुननांगौ nनि जायगायावथ' 16 दं नालाय 16खौ 2 जों रानबा बेसेबां मोनबाय 80 मोनबाय होमबा 80 नाम्बारावबो बेसेबां दं सानदो 1 2 3 4 5 6 7 8 80 नाम्बाराव नैबे 10 दं आं 10खौ गल होथ'बाय बिनि उनाव आरो मोनसेया मा खालामबावनांगौ जोंहा मोनसे फर्मुलाया मा खालामबावनांगौमोन जोंहा मोनसे फर्मुलाया जोंहा मा खालामबावनांगौ नैबे n/2+1 खालामबावनांगौ बोरै n/2+1 खालामनांगौ दाना nनि जायगायाव बेसेबां दं nनि जायगायावथ' 16 ओमफ्राय 2 गाहायाव +1 दाना 2 जों 16खौ रानबा
बेसेबां 8 मोनबाय 8 जों +1 दाजाबा बेसेबां मोनबाय 9 मोनबाय बा 9थियाव बेसेबां जागोन 9थियाव नैबे 14 जागोन नङा होमबा 14 मोनबाय दाना जों बे मोननैनि मा दिहुननांगौ गड़ बे मोननैखौ दाजाबनानै जोङो 2 जों राननांगौ होमबा गेजेरमाया जागोन जोंना मा नै गेजेरमाया जागोन जोंना n/2t n/2tयाव जोङो बेसेबां मोनखो जों बेसेबां मोनखोमोन 8t 8tयाव जोंना बेसेबां दं 10 आरो n/2 + 1tयाव बेसेबां मोनखो जोङो 4 मा मोनदोंमोन 14 मोनदोंमोन बे होमबा बेनिफ्राय जोङो गेजेरमा दिहुननायाव जों मा खालामगोन दाजाबगोन 10 प्लास जों मा 14 दाना बेखौ जोङो 2 जों रानबा जों मोनगोन मोननैजों दाजाबा जोंना बेसेबां जायो 24 नङा होमबा 24 बेखौ जोङो मा 2 जों डिभाइड खालामगोन 2 जों डिभाइड खालामबा आं गोजौआव लिरबाय बेसेबां मोनगोन 12 मोनगोन 12 होमबा बे खारिनि गेजेरमाया जोंना मा जायो 12 जायो 12 बुजिबाय नङा होमबा जोङो जराबा माबायदि दिहुननांगौ बेजराबा माबायदि दिहुननांगौ बेखौबो रोंबाय नोंथांमोना माखासे एग्जाम्पल न'आव मोजाङै नायबावबानो बेखौ क्लियार जासिगोन आरो दानिया फैदो नेक्स्टआव जों नायनोसै बेहाय नोंथांमोननि थाखाय मोनसे कुइसन दङ बेखौ नोंथांमोना न'आव नाजानानै बेखौ बानायखांनायनि उनावहाय आंनो कमेन्टआव हरबानो जाबाय नोंसिनि एन्सारा मा ओंखारो बेयाव होनदों नै सा 20 फरायसाफ्रा मोनसे आयदायाव मोननाय नम्बरखौ गाहायाव होनाय जाबाय 20 जन फरायसा दं गासै नायबिजिरनायनि अनजिमाया बेसेबां 20 दाना बिसोर मोननाय नम्बरखौ बेयाव होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायनानै मा खालामनांगौ बेनि गेजेरथि दिहुननांगौ गेजेरथि दिहुननायनि फर्मुलाखौबो मोनखाबाय रोंखासिगोन बिनि उनावहाय गेजेरगां दिहुननांगौ बेनि फर्मुलाखौबो रोंखाबाय बिनि उनावहाय मा दिहुनबावनांगौ गेजेरमा दाना नैबे गेजेरमा दिहुननायाव नोंथांमोना बबे मोनसे फर्मुलाखौ बाहायनांगोन बेखौ मोजां गोसो होदो बेयाव जरा दं नालाय नै 20आ होमबा नोंसोर जरानि फर्मुलाखौ बाहायनानै बेनि मा दिहुननांगोन गेजेरमाखौ दिहुननांगोन अब्ला बे नोंथांमोननि मा थाबाय हमवार्क जाबाय नोंथांमोना बेखौ न'आव बानायनानै ओमफ्राय एन्सारखौ हरनो नाजादो आरो दाना फैसिगोन जोङो नेक्स्टआव फैबाय जोंहा मा नैबे मिन मिडियान आरो मड एबा गेजेरथि गेजेरगां आरो गेजेरमानि गेजेराव जोंहा मोनसे सोमोन्दो दङ बे सोमोन्दोनिफ्राय जोंना कुइसना एकदम जाथावथार आरो बेखायनोथ' बे मोनथामनि सोमोन्दोखौ नोंथांमोना मोजां गोसोआव लाथार गेजेराव थानाय सोमोन्दोआ मा जायो नै 3 गेजेरमा समान समान गेजेरगां दाजाब 2 गेजेरथि होमबा बे जाहैबाय बिसोरनि गेजेरनि सोमोन्दो बे सोमोन्दोखौ मोजां गोसोआव ला बे सोमोन्दोखौ गोसोआव लाबानो बेनि सायाव जेखि जाया कुइसन होआ मानो जोङो बे फर्मुलायाव बहायनानै खालामबानो जों एन्सारखौ मोनो होमबा बे जाबाय बिसोरनि गेजेराव थानाय सोमोन्दो 3 गेजेरमा समान समान मा गेजेरगां दाजाब 2 गेजेरथि दाना जों बे सोमोन्दोनि सायाव जोङो मोनसे कुइसन नायनोसै मा होनदों बेयाव नै मोनसे रानसारथिनि गेजेरथि आरो गेजेरगाङा फारियै 8 आरो 5 जायोब्ला गेजेरमाया जागोन दाना गेजेरमाखौ दिहुननांगौ बेयाव मा होनाय दंखायो गेजेरथिया 8 होनाय दंखायो आरो गेजेरगाङा बेसेबां होनाय दंखायो 5 होमबा जों बेखौ बोरै बानायगोन नायनोसै होमबा जोंहा बेयाव मा होनाय दङ फार्स्टआवनो गेजेरथि होनाय दङ गेजेरथि होनाय दं आं बेयाव लिरनानै लानोसै होमबा बेयाव जों लिरनानै लाबाय गेजेरथिया 8 दं ओमफ्राय गेजेरगाङा 3 दं अब्ला जोंहा मा दिहुननांगौ गेजेरमा होमबा जों नैबे फर्मुलाखौ इउज खालामनांगोन फर्मुलाया जोंना मामोन बेयाव 3 गेजेरमा नङा होमबा 3 गेजेरमा समान समान गेजेरगाङा बेसेबां होनाय दङ गेजेरगाङा जोंहा बेयाव 5 होनाय दं नालाय गेजेरगांनि जायगायाव आं 5 होखाबाय उनाव प्लास ओमफ्राय बिनि उनाव 2 सानजाब मा होनदों गेजेरथिनि जायगायाव 8 होनाय दं नालाय बेयाव जोङो 8 होबाय दाना जों बेखौ बानायबा मा जाबाय गेजेरमानि जायगायाव हमना लाबाय आं x लाबाय जेनेबा 3x जाबाय दाना बेखौ जों मा खालामनांगोन 2 जों 8 जों सानजाबा बेसेबां मोनो 2 जों 8 जों 16 जों 5 जों जोङो प्लास खालामनांगोन बेसेबां मोनगोन जों 16 17 18 19 20 21 मोनगोन जों बे बेसेबां 21 दाना जोंहा गेजेरमाखौ दिहुननांगौ गेजेरमाखौ x हमदों xखौ लाखिबा जोङो 21खौ नैबे 3आ मा खालामगोन 21खौ 3आ डिभाइड खालामगोन होमबा डिभाइड खालामबा बेसेबां मोनगोन 7 मोनगोन होमबा बेनिफ्राय जों मोनबाय गेजेरमाया बेसेबां 7 होमबा बेयाव अपसन नाम्बार नैबे डीआ कारेक्ट एन्सार जागोन बे दाना जोङो मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै बे सोमोन्दोनि सायाव दा नेक्स्ट कुइसनाव जोंना बियो दं नै मोनसे रानसारथिनि गेजेरमा आरो गेजेरथिया 3 आरो 3 जायोब्ला गेजेरगाङा जागोन बेयाव गेजेरगांखौ दिहुननांगौ जोंना गेजेरमा आरो गेजेरथिया होनाय दंखायो जों अब्ला बेखौ होनायखौ लिरनानै लाग्रोनोसै जों बेयाव गेजेरमाया 3 होनाय दं आरो गेजेरथिया 3 होनाय दं लिरनानै लाग्रोबाय दाना जों बेखौ मा जों गोसोआव लानानै नैबे फर्मुलायाव सोबानो जोङो अट'मेटिकलि गेजेरगांखौ मोनसिगोन होमबा जों फर्मुलायाव फैनोसै फर्मुलायाव सोनोसै जोंहा फार्स्टआव मा दङ 3 सानजाब गेजेरमाया बेसेबां होनाय दङ गेजेरमाया 3 होनाय दंखायो नालाय 3खौ बे सानजाबदो समान समान गेजेरगाङा गैया गेजेरगांखौ हमनानै लाबाय आङो x हमनानै लाबाय
x खौ बेबायदि हमालासिनो आङो x हमबाय, गेजेर गांखौ x हमबाय, दाजाब मा दङ 2 सानजाब मा दं गेजेरथियाबो बेसेबां दं 3 होनाय दङ, बे 3। दाना जों मा खालामदो, बे 3 जों 3 सानजाब गुवारजों मोनगोन 9 समान समान नैबे जोंना माखौ दिहुननांगौ, गेजेर गांखौ आङो x हमदों प्लास दाना नैबे मोननैखौ सानजाबदो 2 सानजाब 3 बेसेबां 6। दाना जोंहा मा खालामनांगौ, नैबे x गेजेर गांखौ दिहुननांगौब्ला जों 9 निफ्राय जोङो नैबे 6 खौ ओरै लाबो दानख' जाफैगोन, 9 निफ्राय 6 खौ दानख'सिगोन, होमबा जोंहा गेजेर गांखौ मोनसिगोन आरोखि। 9 निफ्राय जुदि आङो 6 खौ दानख'यो बेसेबां मोनगोन, 3 = x, होमबा बेनिफ्राय जोंहा मा मोनखो, x आथ' गेजेर गांमोन नालाय x आ जाबाय 3, थारमाने गेजेर गाङा 3, होमब्ला बेनिफ्राय जोङो मिथिबाय बेयाव गेजेर गाङा बेसेबां जागोन, जोंहा नैबे अपसन नाम्बार D 3 जागोन आरो बे। दाना नेक्स्टआव बोरै जों नायबावनोसै, नेक्स्टआव जोंहा कुइसना दङ, बेयाव नोंसोर नाजा, दाना बेयाव मा होनदों, नोंसोरो बे कुइसनखौ नायदो, नायनानै मोजाङै ओमफ्राय नोंसोर बेखौ नाजादो आरो नाजानानै आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरबानो जाबाय बेनि एन्सारा बेसेबां जायो। कुइसना बुंदों मोनसे रानसारथिनि गेजेरमा आरो गेजेर गाङा फारियै 7.5 आरो 6.5 जायोब्ला गेजेरथिया जागोन बेसेबां। बेयाव मा मा होनाय दङ, गेजेरमा आरो गेजेर गाङा होनाय दंखायो नै 7.5 आरो 6.5, अब्ला बिनि गेजेरथिखौ दिहुननांगौ, 7 जागोन ना 8 जागोन ना 6.5 जागोन ना बेफोरनि मोनसेबो नङा जागोन। अब्ला नोंथांमोना बे फर्मुलाखौ मोनखाबाय, फर्मुलायाव बहायनानै बानायबानो जों बेनि कारेक्ट एन्सारखौ मोनगोन। अब्ला बेबायदि जाथाव कुइसना जोंना आनजादाव फैनो हागौ। दाना फैदो नेक्स्टआव जों नायबावनोसै। दा नेक्स्टआव फैबाय जोङो इउनिटारि मेथड एबा बर'नि बेखौ बुंगोन जोङो सानगुदियारि आदब। सानगुदियारि आदबा माखौ बुङो, बेखौ जोंहा बुजिनो थाखाय गोरलैथार। सानगुदियारि आदब माने गिबियाव जोङो से सानगुदिनि दिहुननानै लाग्रोनांगौ, बिनि उनावहाय जोंहा जेसेबांनि दिहुननो थिनदों बेखौ सानजाबनांगौ, अब्लानो जोङो मोनो। बा बेयाव जोङो लिरदों, जाय खान्थिजों गिबियाव जों से सानगुदिनि मान दिहुनो, गिबियाव जों मा खालामनांगौ, से सानगुदिनि मान दिहुनो आरो बिनि उनाव दिहुननो गोनां अनजिमानि सानगुदिनि मान दिहुननाय जायो, अब्ला बे जाबाय सानगुदियारि आदब। गिबियाव जोंहा से सानगुदिनि मान दिहुननांगौ, हमनानै लाबाय एग्जाम्पल हिसाबै नैबेयाव लिरबाय आङो 10टा फावथेननि दामालायनो बेसेबां 50, 10टा फावथेननि दामा बेसेबां 50 रां, होमबा जोंहा मा खालामनांगौ, बेखौ सानगुदियारि आदबजों बानायनांगौबा गंसेनिखौ दिहुननानै लाग्रोनांगोन। हमबाय 10टा फावथेननि दामा 50 थाखाबा होमबा गंसेनिया जागोन, जोंहा गंसेनि दिहुनबाथाय जोङो राननांगौ आरोखि, नैबे 50खौ जोङो मा खालामनांगोन, 50खौ 10जों रानगोन, होमबा बेसेबां मोनगोन जोङो राननानै बेयाव 5, होमबा गंसेनि दामा बेसेबां मोनो 5, होमबा गंबानि दाम दिहुनबा जों मा खालामनांगोन, गंबा फावथेननि दामा बेसेबां होनबा जोङो बेखौ बे मोननायजों सानजाबहैसिगोन आरोखि, 5जों नैबे गंबानि दाम 5जों सानजाबा बेसेबां मोनगोन 25, माने जेसेबांनि बियो बेखौ जोङो सानजाबबानो मोनो आरो। अब्ला बेनो जाहैबाय मोनसे जोंना मा सानगुदियारि आदबजों बानायनाय। दा जोङो एग्जाम्पल हिसाबै बेयाव मोनसे लादों नै, गंसे स्कुटारनो एबा गंसे स्कुटारनो 80 किल'मिटार हान्थिनो थाखाय मा 2 लिटार पेट्रल नांगौ। 80 किल'मिटार थांनो बेसेबां पेट्रल नांगौ, 2 लिटार पेट्रल। जुदि बियो 40 किल'मिटार हान्थियो अब्ला बेसेबां पेट्रल नांगोन, बा 40 किल'मिटार हान्थिनो थाखाय बेसेबां नांगोन, बे 2 खावसे 1 लिटार पेट्रल नांगोन आरोखि। दाना जों बे गोरलै एग्जाम्पल लानायखाय जों खुगाजों डाइरेक्ट बुंनो हाबाय, नाथाय जों बेखौ जुदि सानगुदियारि आदबजों बानायोब्ला बोरै बानायगोन जों नायनोसै। बेयाव होनाय दङ 80 किल'मिटार हान्थिनो बेसेबां पेट्रल नांगौ, 2 लिटार पेट्रल नांगौ, होमबा 1 किल'मिटार हान्थिनो बेसेबां नांगोन बेखौ दिहुननानै जों लाग्रोनांगौ। बिनि उनाव 40 किल'मिटार दिहुननांगौ नालाय 40जों जों सानजाबनांगौ आरो। दा फैदो जों होमबा बेखौ बानायनोसै, होमबा बानायबा जोङो नायनोसै, दा बेयाव आं लिरनोसै। आं लिरबा बेखौ नै 80 किल'मिटार हान्थिनो बेसेबां पेट्रल नांगौ, बेनो 2 लिटार नांगौ। 80 किल'मिटार थांनो बेसेबां 2 लिटार, होमबा 1 किल'मिटार, होमबा 1 किल'मिटार थांनो बेनो बेसेबां नांगोन, होमबा 1 किल'मिटारनि दिहुनबा जों राननांगौ, बे 2खौ जोङो माजों 80जों रानगोन आरोखि, 80जों बिदि लिटार जागोन बे। होमबा दानिया बेसेबां बिदों जोंना 40 किल'मिटार, होमबा बेहाय जोङो डिआर4 मा खालामनांगोन 40जों सानजाबबावनांगोन आरोखि। बेयाव 40 किल'मिटार थांनो जोंनो पेट्रल नांगौ, बेनो पेट्रल नांगोन बेसेबां 2/80खौ जोंहा माजों सानजाबनांगोन, 2/80खौ जोङो माजों 40जों सानजाबनांगोन आरोखि। होमबा सानजाबा जों मोनसिगोन बेखौ मा 40जों 80खौ राननो हायो, 40 सानजाबनाय होबानो जोंहा मा 40। दाना गोजौनि 2 गाहायनि 2 दाननानै बेसेबां थागोन अनलि 1। होमबा बेनिफ्राय जोङो बुजिबाय 40 किल'मिटार हान्थिनो बेसेबां पेट्रलनि गोनां जायो, 1 लिटारनि पेट्रल, बा 1 लिटार पेट्रलनि गोनां जायो। अब्ला बेबायदि बानायनायखौ जोङो बुङो मा सानगुदियारि आदब। अब्ला बेबायदि फैब्ला बेबायदि बानायनानै जोङो
बहाय मोननो हागोन आरोखि एन्सारखौ। दानिया जों मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै। आदसा दाना बेयाव नेक्स्ट कुइसना बुंदों बेयाव सानगदियारि आदबजों बेखौबो बानायगोन। बेयाव मा बुंदों नै गंसे मटर बाइकआ 5 लिटार पेट्रलजों 220 किल'मिटार हान्थियो। होमबा 1.5 लिटार पेट्रलजों बेसेबां जानथाय बेयो हान्थिगोन आरोखि। बेखौबो दिहुननांगौ। गिबियाव जोङो 1 लिटारजों बेसेबां गोजान थाङो बेखौ दिहुनगोन। बेयाव होनाय दं नै 5 लिटार 5 लिटारजों बेसेबां गोजान थाङो बे 5 लिटारजों थाङो 220 बेसेबां 220 किल'मिटार गोजान थाङो बे 5 लिटारजों। होमबा 1 लिटाराव बेसेबां थांगोन 1 लिटारजों बेयो थांगोन जोंहा 1 लिटारनि दिहुनबाथाय मा खालामनांगौ डिभाइड खालामनांगौ। मा 220खौ जोङो मा खालामनांगौ 5जों डिभाइड खालामदो। होमबानो बे खय किल'मिटार थाङो बेखौ मोनगोन आरो बिदि। बेखौ दानखाबाबो जायो दानखाथ'आबाबो जायो। दाना बेनाव बेसेबां लिटारजों होनदों 1.5 लिटार। होमबा बेयाव बेसेबांजों बिदों 1.5 लिटारजों बिदों नालाय देयरफर जों मा खालामनांगोन 1.5 लिटारजों बेयो बेसेबां गोजान थाङो बेखौ दिहुननांगोन। एबा 1.5 लिटारखौ जोङो सानजाबदेरो। 220जों नैबे 5 इन्टु बेसेबां 1.5 लिटार 1.5 लिटार बेबायदि खालामदो। जों बेखौ सानजाबनानै जा मोनो बेनि एन्सार। दाना बेखौ जोङो बानायबा बेसेबां मोनगोन बा जों बेखौ बानायबा बेखौ बानायनोसै साइडआव। ओंखायनो बे जोंहा दङ 220 गाहायाव दङ 5 इन्टु नैबे 1.5 नालाय बेखौ जों दुखाव खोन्दोआव लांबा बे दशमिक गोनां नालाय दुखाव खोन्दोआव लांबा गोजौआव 15 जागोन। गोजौआव 15 ओमफ्राय नैबे दशमिकनि थाखाय गाहायाव 1 ओमफ्राय दशमिकनि उनाव मोनसे दं नालाय मोनसे 0 होनांगोन। अब्ला बे जाबाय। दाना बेखौ जों दानलायबा बेसेबां मोनगोन दानलायबा जोङो 5 सानजाब 3 होबानो मा जायो नैबे 15खौ दाननो हायो नङा होमबा। ओमफ्राय नैबे 0 मोनसे नैबे 0 मोनसे केन्सेल बा गाहायाव जेबो गैला मा थाबाय टटेल 22 इन्टु बेसेबां 3 22जों 3जों सानजाबा 3 सानजाबनाय 6 3 सानजाबनाय 6 66 मा जागोन बे किल'मिटार। बा बेनिफ्राय जों मा बुंनो हाखो बेनिफ्राय बुंनो हाबाय 1.5 लिटार पेट्रलजों बेसेबां गोजान थांगोन बेयो 66 किल'मिटार बेयो गोजान हान्थिनो हागोन आरो बे। दाना जोङो फैदो नेक्स्ट मोनसे बे सानगदियारि आदबजों जोङो मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै। दा बेयाव जोंना कुइसना मोनसे दंबावो। बेयाव जोंनो गांसे 105 लेफाफानि बेसेना 35 रां बा 10 रांजों गांबेसे लेफाफा बायनो हागोन बेखौ दिहुननांगौ। लेफाफा माने बे लाइजाम सोग्रा खाम बेखौ होनना बुङो। हमना लाबाय नैबायदि खाम थाया होमबा बे लाइजाम सोग्रा खाम बेखौ लेफाफा होननानै बुंबाय। दाना मा होनो 105 लेफाफानि बेसेना 35 होमबा 10 रांजों गांबेसे लेफाफा बायनो हागोन। होमबा बेखौबो जों बे आदबजों बाहायनानै बानायगोन। होमबा मा होनदों बेयाव 35 रांजों बेसेबां मोनो 105 लेफाफा। होमबा जों बेखौ बेयाव ओरै बानायनांगोन बे 35 नङा होमबा 35 रां नैबे 35 रांजों खयथा लेफाफा मोनो 35 रांजों जोंहा 105 मोनो 105 गां लेफाफा मोनो। होमबा 1 रांनि दिहुनग्रोनांगोन 1 रांजों बेसेबां मोनगोन 1 रांजों दिहुनबा जोङो डिभाइड खालामनांसिगोनलाय 105खौ जोङो मा 35जों बेबायदि डिभाइड खालामनानै जा मोनो बेनो गां। दाना बेनि उनाव देयरफर बेसेबां रांजों होनदों बेयाव 10 रांजों नालाय बेयाव ओरैदो 10 रांजों मोनगोन। बेखौ जोंहा मा खालामनांगौ सानजाबहैदोलाय 105 डिभाइड बाय 35 इन्टु मा नैबे 10। होमबा जों बेखौ दाननांसिगोन आरोखि। होमबा जोङो दानबा बेसेबां मोनगोन 35जों जों 105खौ बा दाननो हायो। होमबा 35जों जोंहा बेसेबां सानजाबबा 105 मोनो बेखौ जोङो नायनांसिगोन। एबा जोङो बेखौ दानबाय जेनेबा 5जों नैबे 35 आरो 10खौ दानजाबाय जेनेबा 5 सानजाब 7 होबा बेसेबां मोनो 5 सानजाब 7 होबा 35 मोनो। ओमफ्राय 5 सानजाब 2 होबा बेसेबां मोनो 10 मोनो। दाना 7जों जोङो 105खौ दानबा बेसेबां मोनगोन 7 सानजाब 1 7 ओरै 3 थाबाय 35 7 सानजाब 5 बेसेबां 35 15 मोनगोन जों दानबा। दाना बेसेबां आग्लायखो 15 सानजाब 2ल' आग्लायबाय। होमबा जों मा मोनसिगोन नैबेयाव 15 सानजाब 2 बेसेबां मोनगोन इकुवेल टु 30 मोनगोन नङा होमबा। होमबा बेनिफ्राय जों बुजिबाय मा नैबे 10 रांजों गांबेसे लेफाफा बायनो हायो। होमबा गासै जोङो बेसेबां 10 रांजों बेसेबां बायनो हागोन जोङो 30था लेफाफा बायनो हागोन आरो बे। होमबा बेखिनियाव जोङो सानगदियारि आदबजों बानायनायखौबो मावफुंबाय एग्जाम्पल लायै। दानिया फैदो नेक्स्टआव जोंहा कुइसना दङ बेयो जाबाय नोंसोरनि थाखाय हमवार्क। बेयो इउनिटारि मेथड एबा सानगदियारि आदबजों बेखौबो बानायनांगौ। बेयाव बुंदों द कस्ट अफ 15 पेन इज रेस्ट 360 व्हाट इज द कस्ट अफ 8 साच पेन। बेयाव जुदि मा होनदों नै गं 15 कलमनि बेसेना जुदि 360 रां जायोब्ला
8टा कलमनि बेसेना बेसेबां जागोन नोंथांमोना बेखौ न'आव दिहुननानै आंनो कमेन्ट बक्सआव बेनि एन्सारा बेसेबां जायो हरबानो जाबाय आरोखि। अब्ला बेखिनियावनो जोंना जोब्बाय। होमबा बेयाव दङ नै थेंक्स फर वाचिं। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे लाइक खालामदो आरो जायफोरा आनजाद होनो गोनां दं बिसोरनिसिम शेयार खालामनानै होदो आरोखि। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनिसै। थेंक इउ, गोजोन्थों।